आं दाबो मिनिस्लुयैनो दंथारो। नों गैयिनिफ्रायबो आं सोलाय रोङाखै। बुंनोथ' जोबोर मोजां नङासै? गारनोथ' सम नाङा नङासै? बावनो बेसे गोबाव नांगौ बेखौदि नों बोरै मिथिनो? नों थांनायनिफ्राय दासिम ना कल, ना SMS, ना WhatsApp चाट। बेनोथ' नोंनि मोजां मोननायमोन नङासै? बुङोमोन अनजालि, नोंनि राव खोनायाब्ला आं उन्दुनो ओंखारा आरो नोंनि महर नुवाब्ला आं सहाय हाया। बुंनोथ' नोंखौ फोरोंलायनाङामोन। जानांगौ बे बोथोरनिनो दाय, नङाब्लालाय बोरैथो बावनो हाखो? नों गैयिनिफ्राय आं गावखौ खाफाल गैजायै बुंना लायाखै। आं गावखौ खाफाल गोनांसो मोनदों। मानोना आंहा बेफोरनिफ्राय जानगाराव थानो हादों। लोगोसे मोजां मोननाय बिसा आंनि गोरबोनिफ्राय जानगार जानांदों। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो। गोजोन्थों।